बिटिआर सरकारनिफ्राय देग्लाय गंद' सिनेमा हल लुफुंनांगौखाय दिनै क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि नेपालपारायाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ 2 कौटिनिबो बारा रांजों डिजिटेल सिनेमा हल लुनो थाखाय लाइ खुन्थिया गायसननानै होफैयो। लोगोसे रामफल बिलाव सुजित नार्जारिनि मुङाव 1 कौटिनि अडिटोरियाम आरो बीर सिलारामनि मुङाव 5 कौटिनि मिनि स्टुडियाम गायसननाय जायो होननानै बुंथियो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिटिआर सरकारनिफ्राय गासै देग्लाय बोसोराव गं 6 सिनेमा हल आरो गासै गं 7 स्टेडियाम जोङो लुनायनि थाखाय थिक खालामदोंमोन। बे प्रजेक्टनिनो मोनसे हिसाबै दिनै रामफलाव जोंहा बे सेरफांगुरियाव सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बेवहायनो बे सेरफांगुरि रामफलावनो दिनै मोनसे 1 कौटि थाखानि जि सुजित नार्जारि अडिटोरियाम बेखौबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। आरोबाव बीर सिलागांनि मुङाव 5 करोड़नि मोनसे मिनि स्टेडियाम बेनिबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बे गासैबो लुजायोब्ला लुखांजानायनि उनाव रामफल बिल ओनसोलाव जथेस्थ इनफ्रास्ट्राक्चारा इमप्रुभ जागोन होननानै आं मिजिंथिदों। रामफल बिल ओनसोलनिफ्राय गोलाव सम बर'नि जि सोमावसारनाय बेवहाय गोबां अबदान दङ। बेवहाय गोबां गिदिर गिदिर लिडारफोर दैदेनगिरिफोर उजिनानै बिथांमोना बर' हारिखौ दैदेनदोंमोन आरो रामफल बिल ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा बे जोंनि गोलाव सोमावसारनायाव गोबां अबदान दङ, गोबां सेक्रिफाइस दङ आरो बिथांमोननि जि अबदान आरो सेक्रिफाइस बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय नैबे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बायदिसिना फसंथान गायसननांगौ जोंनि बिबान आरो बिथांमोनखौ मान होनानैनो दिनै बेवहाय स्टेडियाम, सिनेमा हल आरो अडिटोरियाम एखेलेगे जोङो गायसननाय जादों जाहाथे रामफल बिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ बेवहाय लानो हायो। बेनि थाखायनो बेखौ लानाय जादों। आङो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरो आरो लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। गुण'त्सवनि नैथि सानाव सारा स्कुल गिदिंनानै नुनो मोनबाय, मा फोरमायनो सानो? आङो गुण'त्सवखौ बरायदों। मानोना थांनाय समाव जेला गुण'त्सव जायाखैमोन अब्ला फरायसालिफोरनि थासारिखौ रावबो खौरां लायामोन। नाथाय गुण'त्सव जानाय लोगो लोगोनो दिनै गुबुन गुबुन रोखोमनि जिफोरो जोंहा इनफ्रास्ट्राक्चार बियो सिस्टेमेटिकेलि स्कुलफ्रा सोलिनांगौ, फोरोंगिरिफ्रा रेगुलार जानांगौ, मिड डे मिल जाहोनांगौ, इउनिफर्मफोरखौ मोजाङै गानहोनांगौ, क्लासा मोजाङै जानांगौ, बे गासैबो सिस्टेमेटिक जाजोब्बाय। दा बेनि थाखायनो गुण'त्सवआ जोबोद गोनां। आङो थांनाय खेबसे गुण'त्सवआवबो बेरायदों, नैबे गुण'त्सवआव बेरायगोन, सेकेन्ड फेजआवबो बेरायगोन आरो नुनो मोन्दों जे फरायसा आरो फोरोंगिरि जिखिनि मोनसे कानेक्सना गोख्रों जानांगौ। गुण'त्सव लानाय लोगो लोगोनो बे कानेक्सनफ्रा लासै लासैनो सोमोन्दोफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों आरो जोंनि गार्जेनफ्राबो दायो लासै लासैनो फरायसालिफोरजों मोजां सोमोन्दो लाफिननायखौ नुनो मोन्दों। दा नंखायनो गुण'त्सवनि गेजेरजों जे मोनसे परिबर्तन सोलायनाय फैगोन जों बेखौ नुहुरदों। थेंक इउ सार। फिल्डखौ ओरैबादि मोजां मोन्दों आरो बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' सारनिसिमबो आं गोजोननाय बावहरदों। आंल' नङा, जोंनि लकेलनि मानसिफ्रानो मोजां मोन्दों आरोखि। गोदोनि समाव जोङो थारमाने उन्दैयाव बे गानजाथ्राफोर नायलाबायबा, सोरबा सिनेमा नायलाबायबा खि गादलानाय मा गादलानाय फोथाराव जिरायलानानै नायनाय जायोमोन नालाय। दा स्टेन्डार्ड हिसाबै जोङो नैबे हलनि गेजेरजों मोजां स्टेन्डार्ड भाबै जों नायनो हासिगोन आरो दा ओरैबादि मोजां मोन्दों। बे मोजां मोननायखौ माने गोजोननायखौ बुंफोरनो माने बिराद गोबाव सम नांगोन आरो थैलायलांगोनसो आरोखि। सावथुन मुलुगनि फोथाराव नोंथांखौ गोबाङानो सिनायो फेथ्ला फावखुंगुर हिसाबै। नोंथांनि बे सिनेमा जगताव आगान होनाय बेसेबां सम जाखो? आंथ' आगोलाव फिसा गाबोदोंमोन फरायनाय समाव। ओरैनो गोथै बांग्राफ्राव होदलाबायलै होननानै बुङोमोन आं, माने फिसायाव आरोखि। ओमफ्राय दा फैनानै माखासे समाबो माने थिनदों आरोखि। जेब्लानाखि जोङो जेबो खामानि मावनो दांनो गैया, साख्रि बाख्रिफोर थाब्लाथ' बाव बेस्थ' जासिगौमोन आरोखि। खिन्थु दा साख्रि गैया हिसाबै कालसारावनो एसे जाथिफ्राबो सिनायजायो होननानै आं बाव हाबदों आरोखि। कर'ना भाइरासनि उनावहाय 2024निफ्राय आङो मैखोम बाहागो लादों आरोखि बेबादि। जे बिटिआर सरकारा जायफोर सिनेमा प्रडाक्सन खालामो, प्रडिउसारफोरनो 5 लाख आरो 1 लाख फैसा होनायनि मोनसे थिरांथा लादों। नोंथाङाबो शर्ट मुभि बा लं मुभियाव बाहागो लाबाय थायो हिसाबै माबायदि फोरमायनो सानो बे बिथिङाव? बेखौ होयोब्लाथ' बिराद मोजां। माने जोंनि प्रडिउसारफ्रा माने एखमबा सिनेमा दिहुननानै माने 6 लाख 7 लाख बाहायोब्ला माने थाइसेबो मोनफिननाय जायो। माने न' बां फाननानै ऋणफोर सुख'रला हरनांगौ जायो नालाय। दा बेबादि खालामब्ला हयथ' साबसिन बानायनानै गोसोफोर थुलुंगानानै जोंनिफ्राय आरो साबसिननिफ्राय साबसिन दिहुननानै जोङो माने बेबादि
बारायबोबाय थागोन आरोखि थारमाने नोंथाङा सिनेमा सर्ट मुभिनिफ्राय लं मुभियावबो कनभार्ट जानो गोसो दं नामा बे बिथिङाव औ आं ओरैनोथ' एसे कनभार्ट जागासिनोखा मानसिफोर थिनाब्लाबो आंनो थांगासिनोखा आरोखि दा थांगोन आरोखि लासैनो बेल' नङा आरो गोजौआव जुदि बलिउड हलिउडफ्रावबो बाहागो मोनोब्ला बेनिबो ट्राइ खालामदों आरोखि कनभार्ट जालांगोन बे धन्यबाद बिटिआर सरकारा सिनेमा लुफुंनो थाखाय अन्थाइ खोम्बा गायसनबाय सिनेमाया मोनसे हारिनि मोनसे मोजां प्लेटफर्म हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय बे खोथायाथ' ओरैबायदि आसरित गोजोननाय दिस इज द फार्स्ट टाइम गोइं टु बि इन आवर बिटिआर बिराद गोजोननाय मोन्दों जों आदाजों आंजों जों लोगो मोनबा मोजां रायलायबाय थायो बे खोथाखौ दिनै जोंनि हालामावनो नैबे सेरफांगुरि ओनसोलाव जे सिनेमा हल गायसनफैबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद सारा बेखौ जोङो बिराद गोजोननाय फोरमायदों आरो बिराद मोजां मोनदों आरोखि ससाइटि बिल्डिंनि फारसे नोंथाङा मा बुंनो सानो जे सिनेमानि गेजेरजों जे राव हारिमु थुनलाइखौ मुलुग दरबाराव गोसो होनायनि मोनसे मोजां प्लेटफर्म नोंथाङाबो सासे सिनेमा जगतनि मानसि हिसाबै मा फोरमायो सिनेमा बा मोनसे बेखौ आं फोरमायनो सानो जोंनि साननाय हनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैखौबो मोनसे फिल्म मोनसे सावथुननि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो आरो बे सावथुनाव नायब्लानो जोंखौ सिनायगोन आरोखि बेयावनो गासिबो जोंनि गासैबो गोसोनि साननायनिफ्राय लानानै थैनि ब्रेननि अल खामानिया मोनसे हारिनि सावथुनजों गोसारो आरोखि आं बेखौ फोथायनाय दङ बर' सावथुन मुलुगाव माबायदि हेफाजाब जागोन होननानै सानो नोंथांमोना बे सिनेमा हला जोंनि बर' फिल्म प्रडिउसारफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि थाखाय आरो जोंनि जे दावगाबोबाय थानाय फैगोन जे फिउचार आर्टिस्टफोर प्रडिउसारफोर बिथांमोननि थाखाय आरो जोंनिबो थाखाय बिराद मोजां हेफाजाब जागोन मानो होनबा दा इउटुबावल' फेसबुकआवल' नायबाय थानाय जायो ओमफ्राय नैबे सिनेमा हलाव जे एसेबाबो थाइसे थाइनै टिकेट दाननानै जों बयखौबो नायगोन आरोखि बेयाव जोंना एसे माने जोंनि जे ओंखामनि लेभेला एसे बारायहैगोन आरोखि ओमफ्राय उदै गैयाबाथ' जों मावनो हाया दा जे उदैनो जे नांगौ आदार बे नैबे सिनेमा हलजों प्रडिउसारफोर आर्टिस्टफोरनि थाखाय एसेबाबो डेभेलपसिन जागोन आरोखि थेंक इउ स' माच फिन सिनेमा हलाव डिजिटेल सिनेमा हलाव सिनेमाफोरखौ नुफिननो थांगासिनो दङ बिटिआर सरकारा दिनै लुफुंनो थाखाय अन्थाइ खोम्बा गायसनबाय मा फोरमायनो सानो बेथ' जोबोद गोजोनथाव बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन ओमफ्राय बे जे जोंनि बिसानि बे माने बिख'नाय आरोखि दा बे बिटिआर गभर्नमेन्टनि गाइडलाइन्स आरो बेनिफ्राय जोंनि गाइडलाइन्सजों बे सिनेमा हला सोलिनांगौ सिनेमा हला जेरैनो मोजां जेरैनो गाज्रि आरोखि दा बेखौ जोङो मोजाङैनो दैदेनलांगोन जाहाथे माने जोंनि जेनेरेसना मोजाङैनो माने मोजां लामाजों थांनो हायो आरो सिनेमा हला लुफुंजायो खिन्थु सामलायनाय बिथिङाव बेले बेजे थासारिया सोमजियो बेबादिनो थांनाय बोसोराव माखासे सिनेमाफोराव बायलांफिनदोंमोन मा फोरमायनो सानो आरो दा बेनिखायनो जों बेखौ प्रटेक्ट खालामगोन आरो बेनिखायनो जोंनि बे जेसेबां सिनेमा हल दङ बिटिआरआव बे जोंनि आन्दारावसो थागोन आरो जों बेखौ गभर्नमेन्टआव खावलायो आरो जाहाथे बे माने ओरैबो थाङा गाज्रि जाया आरो बेनिखायनो जोंनो आखायाव लागोन बेनिफ्राय जोङो गभर्नमेन्टनो रेभिनिउ होगोन सिनेमानि गेजेरजों जे बर' राव थुनलाइ हारिमुखौ मुलुगाव गोसारहोनायनि मोनसे प्लेटफर्म बियो मा फोरमायनो सानो बेथ' मोजां मिडिया सिनेमायानो मिडिया माने आर्टिस्टफ्रा बेवहाय जोंहा बिबान दं आरोखि आर्टिस्ट आरो गार्डेनार्स अफ द ससाइटि होनदों इंलिसाव दा बेनो जोङो आर्टिस्टफ्रा जेरै खालामगोन समाजा बिदि जागोन आरो जोङो जाथिखौ जोंनि हारिखौ जोंनि हारिमुखौ फोथांनाय आरो फोजौनायनि खामानिखौ जोङो नोजोर लाखिनानै जों सिनेमानि थ्रुयै समाजखौ फोसाबगोन ओमफ्राय फोजौगोन बे जोंनि थांखि थेंक इउ